Hello everyone, खुलुमबाय, good morning बयनिसिमबो। ओमफ्राय नै फुङावनो अबाव थांहांदों होनना साननो हानाय नोंथांमोना जोंहानाव आलासि फैदोंमोन ना मैयानि भिडिअखौ नायदोंबाथ' नोंथांमोना मिथिखागोन बिसोरो दायो थांनो ओंखारबाय आरोना थांनो ओंखारबा माने न'आव थांथ'वा बिसोरा बरमायाव आलासि दङ नालाय बरमायाव बिमादै मोननाव थांनो नागिरदों आरोना ला अननानै होनायखौ लानांगौ ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय आरोना जोंहानिफ्राय आलासि दं नालाय बिसा ओमफ्राय आलासिनाव हरसे बा हरनै थानानैसो न'आव थांगोन खोमा बिसोरो ओमफ्राय ससे दोनना फैनोसै जोङो फाय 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 फट' लानि जोंहा ज' नैखिनियाव मिस खालामगोन आं नोंसोरखौ दिनथार ओरै था सानैबो जाबाय फैदो थांनोसै दायो नै बिब' बिनानाव सानैबो बिराद किउटमोन ना स्कुलबो खुलिसिगोन ना बिसोरनिया आयौ होनखिन्थाबो इथिंनो जफैदो मैना नोंबो इसोर सानैजों जथो इयाव फुङावनो बुथे बुथानो खेरखिखौ एसे खेवना लानाङा मैना ना बुजुबाय दंना नोंसोरो मिस खालामगोन आं नोंसोरखौ साननै ज' थाबाय गाबोन थांगोन ना सबनिया थांगोन नोंसोर न'आव ना साननै थागोन बिमाय लाहानाव आरोना बिमाय ओमफ्राय बिमादै नोंसा मादैबो दंना सासे दा फार्स्टआव अबाव थांगोन माहि लाहानाव ना मामा लाहानाव बेनि उनाव मादै लाहानाव आंबो थांफानोसै नामा नोंसोरजों जेराव थांफा फैफा नामा थांफानोसै आं दे दे बासाव मानि फट' लायो नामाहाय जोंलाय आं खानोसै आं दे थाब बाय बाय दाना थांसै जोंहाबो न'आव थांबाय आरोना बासा थांबाय दोनना फैबाय आरोना आलासिखौ ओमफ्राय दोनना फैनानै एकदम क्लाब थब मोनगासिनो आंहासो माने ज' थाबायना दाखालिनो फैदों आं ब्लगसो लायाखैमोन नालाय ओमफ्राय दा थांनायखाय एकदम थब मोनगासिनो आरोना आं मानोबा इदिनो मोनो जोंनाव सोरबाफोर आलासि फैनानै ज' इदि थाबायना थानानै ओमफ्राय थांनो गोनाङाव माने बिराद एगार हरनो बायो आरोना आङो थांनोसैबा एकदम थब मोनफायो आंहाबो ओमफ्राय दा आं गथ'फोरखौ होनदोंमोन आरोना सानैखौबो बिब' बिनानाव थालां जोंनाव होननानै साननैसो ओमफ्राय माने बिमाय मोननाव फैथारियाबो गोबाव जाबायनो बिसोरो ओंखायनो माने थांनो नागिरदों आरोना बिसोराबो लेंहरदों नालाय दा ओंखायनो थांबाय स्कुल बन्द'बा मालाबा फैफिनसिगोन होननानै बिदि लाखिनोबो हायाना स्कुल फरायनाय गथ' नङा होमबा उनावहाय स्कुल बन्द'फोरबाथाय फैफिनथोंसै आरोना फैफिननो होबाय आङो ओमफ्राय दा थांबाय बोरैबा लांदां मोनबाय आरोना रावबो गैखाया नालाय जोंहा ओमफ्राय बिसोरनो ओंखामबो संदोंमोन दानि फुङाव ओंखामखौबो जालाङासै आरोना आथुर जानानै ओमफ्राय फुङाव ओंखाम खहाबा होननानै माने ओंखाम उखैया फुङाव होननानै सानैबो जालाङासै नङाबा इसे जालांथों होननानै संदोंमोन फुङावनो आइया जालाङासै ओमफ्राय दा साहाखौनो लोंहोहरबाय आरोना मेथाइ मैया लाबोदोंमोन नालाय जों मैया मुभि नायहैदोंमोन नालाय ओमफ्राय मेथाइ लाबोफादोंमोन आरोना बेखौनो ज'नो साहा लोंबाय बिसोरो ओमफ्राय आंहा आरो सिखारनाया एसे लेट जाबाय नालाय ओमफ्राय नै दासो साहा फुदुंफिनबाय आङो दहाय इसोरजों लोंनो मोनासै नालाय एसे साहा लोंनानै लानोसै आंबो दायो फुंनि सम ना नै निंकिजों लाल साहा एसे लोंनानै लानोसै बिनि उनाव मा संनांसिगौ मा मावनांसिगौ मावनोसै आरोना बोरैबा मोनबाय मिस खालामगोन आं नोंसोरखौ मनिका आगै नायखागोन बिसोर ब्लगखौ नायखायोना थाबनो फैफिन दे सानैबो स्कुल बन्द'बानो फैफिन